दिनै 5 June, World Environment Day। बे सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो, जिहेथु लकडाउन मोनसे सोलिबाय थादों, बे हिसाबै बाहेराव बहाबा मोनसे स्पट बेबायदि आइडेन्टिफाइ खालामनानै दंफां गायहैनाय बे हाबाफारिखौ लानो हायैलाय, जों जिल्लानि मावखुलियावनो खैथामान खालि जायगा थानायखिनियाव दंफां गायनाय जों हाबाफारि लादों। आरो बेबायदियैनो जों मैयानो जिल्ला आफादनिफ्राय मोनफ्रोमबो दख'रा आफादफोरखौ जों बिथोन हरनाय जादों, दिनैनि बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो दख'रा आफादाव बिफां गायनांगौ आरो लोगोसे साफ्रोमबो जोंनि एबसुनि मावथिफ्रा गावबा गाव न'खराव फांसेबाबो दंफां गायनांगौ होननानै जों बे बिथोनखौ हरनाय जादों। आरो बेबायदियैनो जोङो दासिमहालागै खबर मोननाय बायदिब्ला गोबां जोंनि दख'रा आफादनि बिबानगिरि, जोंनि दख'रा आफादनि मावखुलिफ्राव बेबायदि बिफांखौ गायनाय जादों। जोंनि आबहावाखौ जुदि मोजाङै लाखिनांगौब्ला जोंहा बिफां लाइफाङा थाथारनो नांगोन। दिनै गोबां जोंनि खाथि खाला हाजोआव थानाय दंफांफोरखौ दाननाय, डिफरेस्टेसन गोबां जागासिनो, जायनि जाहोनाव माने सइल इर'सन, जोंनि आबहावाफ्रा, बोथोरफ्रा नांगौबायदि जों बोथोर मोननो हायाखै। गोबां माने गरा गिजिखानाय, दैसाजों बुलाब लांजानाय, बेबायदि गोबां जों दिनै थासारिफोरखौ नुनो मोनदों, जाथायफोरखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो बेफोर गासैखौ जुदि जों अभारकाम खालामनोब्ला माने मोजां मोनसे आबहावा जों लाबोनो नांगोन। आरो बिनि थाखायनो जों बयबो रायजो राजाफोर बयबो जों बिफां गायनांगोन। बेखायनो आं खावलायगोन, जोंनि एबसुनि दैदेनगिरिफोरल' नङा, जोंनि गामि गांखनाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोर, मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय जाहाथे बोसोराव अन्त'थ' फांथाम फांब्रै बेबायदि दंफांखौ गायो आरो जायनि गेजेरजों जोङो जोंनो नांगौ बायदि बोथोरफोरखौ जों मोननो हागोन खेथि बाथि खालामनो थाखाय आरो जोङो नांगौ बायदि मोजां माने अक्सिजेनखौ जों मोननो हागोन, जों मोजां बोथोर मोननो हागोन। बेखायनो आं खावलायगोन, जाहाथे बिफां गायनायखौ जाहाथे रावबो खम खालामा आरो बयबो आबहावाखौ मोजाङै लाखिनायाव, आबहावा दाफुंनायाव बयबो जाहाथे बाहागो लायो। साफ्रोमबो उदालगुरिबासि रायजो राजानि आंखौ आं खावलायगोन।